Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एसएसपीमेल इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। जों दिनैहाय आंजों सुबायझाराव थांनो नागिरदों। आं मा खालामहैनो थांगोन नायदो। फिसा खामानि दंमोन एकदम 15 मिनिटसोनि खामानि आरोना। स' नोंथांमोनहा नायलांबाय थादो। जा सान्दुं गोसा नै। स' लोगोफोर जों थांगासिनो नै सानैजों बाबुजों। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। गाज्रि जादों जों गामिनि लामाया नायलाय थांगाबारि गाज्रि बलंगुरियाव थांगोन आं दे देखायनो बलंगुरियाव थांगोन सुबायझारल'सो गथ'आ बारा मबाइल थानायखासो नोङो गेम गेलेनायफ्रा खम खालामदो माथ' नों मोनायाव लोगोफोर जों दा फैफिनबाय लानानै फैबाय जेबो मेथायारि जाबोलायासै जोङो ओंखाम जानानैसो फैखानायमोन नालाय ओमफ्राय आङो हेयार काट खालामहैजादोंमोन ओमफ्राय ट्रेनिं खालामहैजादोंमोन बेनो आरो आङो भिडिअ खालामलायासै मेथाइबो जाबासै जोङो जेबो बेखौ लानानै फैबाय आरो मैगं ओमफ्राय नायलांबाय थादों जाहैबाय जों गामिनि दुब्लि लामायानो मोजां नंथारा मावलांबाय जों दाख्लै लायन नुनायखौ खोन्थागोन दे आं सुनिल सबायजों दाउजों ओंख्रिया आं दाउखौ एवबाय मोजाङै जाखाबाय आं एवनाया आं दा सबायखौ होनोसै आं सबाय ओंख्रिखौ होबाय सबायजों दाउजों आरो दिनैना जोंना ओंख्रिया बिराद गोबाव जाबायमोन सबायजों आंना ओंख्रिया बिराद मोजां गोदौगासिनो दङ सबायजों दाउजों ओंख्रिया सोर सोर गोथाव मोनो सबायजों दाउजों ओंख्रिखौ फाइनालि आंना ओंख्रिया मोनबाय सबायजों दाउजों आं गंगार दुन्दिया होदों आं दा नैबेखौ संसै आं दहाय लाबोनाय पटल बिलाइजों आलुजोंखौ एसे भाजा बायदि संनोसै आरोना बेखौनो दा ओंख्रिखौ दै होबाय एसे रोंबाय आरो दा माबा आं ओंख्रि बायदि खालामला ओरैनो एसे भाजाहां लाब्राहां खालामसै आरो ओंख्रियाथ' दंखायो नालाय फाइनालि आंना बेबो मोनबाय एसे आङो बिदि संबाय आरो पटल बिलाइजों आलुजोंआ बेनो आरो दिनैनि जोंनि मेनुआ जा गरम लोगोफोरनो आं दासो ओंखाम संखांबाय थालिर जानोसै आं नो जादों थाइब्रैल'खासै मानो होमबालाय मालाय आयं मोनजागोन जि सुनांगौनो नोंनि ना मैखोमनि साइकेलखौ सालायलांदो होमबालाय मोदोम देरनाय मोनबायबा थिगानो दङ मानो रांख्रेबख्रेबा बेमारि नुनायखौ नुवा हदा बेरायहैबाय गथ'आ दा सान्दुं गोसा बे दालाङाव थाहैगोन नोङो मा सान्दुं गोसायाव बबाव थाहैगोन नोङो
थाइनो लगाय थाइबा थाइबा जादों आं थाइनो जाबाय सानस्रायग्रा मालाय गामिनि दैयाव होमबाबो कारेन्ट गैया दङ माथो सोरहा बेबो फैखासिगोन